बेनिफ्राय लाबोदोंलाय आरो बेखौ मक टेस्टथिं लाबोनाय जादों बे बाराव नोंथांमोना लाबोनाय जादों बेखौ हांखो रिंसारथि बे मोननैनि सायाव हांखोनि बेलायावनो गारां हांखो आरो गारां रिंसारथि आरो खौरां रिंसारथि आरो खौरां हांखो बे मोननै गारां आरो खौरां बेनिफ्राय लाबोनाय जादों बेनिफ्राय फारि फारि नायलांसै नायदो जोङो मोनफा मोनफा मा दङ गोरोन्थिखौ सायख'दोंनै फार्स्टआव बर' रावनि गारां रिंसारथिफोरा वागबु आरो इअ सेमि भावेलखौ होनदों वागबु आरो इअ नंगौना नङा सानदो बर' रावनि गारां रिंसारथिया 10था आरो खौरां रिंसारथिया 14था मा बुंदों रिंसारथि होनना बुंदों हांखो होनाखै अब्ला गारां रिंसारथिया 10 आरो खौराङा 14था होनदों सानदो नंगौना नङा बेनिफ्राय मा होनदों बर' रावनि खौरां हांखोफोरा 40था होनदों हांखो होनना होनदों खौरां हांखोफोरा अर्थात खनिफ्राय अखाफोर बिन्दो चन्द्र बिन्दोसिम 40था दङ होनदों नंगौना नङा गोसोखांदो बेनिफ्राय बर' रावनि खौरां रिंसारथिफोरनि गासैबो सोदोबनि गिबियाव फज'जायोनो बर' राव थानाय खौरां रिंसारथि गासै 14थायाबो सोदोबनि गिबि बाहागोआव जजोबो होनना बुंनाय जादों आरो दा अब्ला बबे मोनसेया गोरोन्थि नोंथांमोना सायख'दो बे जाहैबाय आंनि फारसेनिफ्राय नोंथांमोना अब्ला नायदो नोंथांमोना मा सानदों बेनि उनाव अपसन डिआ गोरोन्थि मानोना गासैबो खौरां रिंसारथिया बर' रावाव सोदोबनि गिबि बाहागोआव जिरायजोबा नेक्स्ट 2 सेकेन्ड नाम्बार कुइसना नाय गाहायनि बबे खौरां रिंसारा नोसोल एबा गन्थंआरि होनदों गन्थंआरिखौ खायफाया नेरखांबो होननाय जादों रिंसार होनदों बेयाव हांखो होननाय जायाखै गोसोआव ला रिंसार होननाय जादों बबे हांखोआ एबा बबे रिंसारा गन्थंआरि एबा नेरखां होनदों अब्ला साननानै नायदो नोंथांमोनहा बाहाय होदों आं स ल म आरो र राइट एन्सार नोंथांमोना मा सानदो दसे सम आंनि फारसेनिफ्राय आंनियाबा राइट एन्सारा म मानो होनबा म न अङआ नेरखां हांखोमोन म न अङ बेफोरो नेरखां रिंसारथिमोन हांखो होनबा गोरोन्थि जागोन हांखो होनबा आरो गोबां दंबावो रिंसारथिनि बेलायावसो बियो गाहायाव दायो खिन्थागोन माबायदि गाहायनि बबे खौरां रिंसारथिया सोदोबनि गिबियाव बाहायजायो होनदों सोदोबनि गिबियाव बबे मोनसेया बाहायजायो होनदों बेयाव होनायफोरनि बेलायाव वाग एबा उ द अङ आरो इअ बबे मोनसेया बाहायजायो होनदों सानदो वागब द अङ आरो इअ आंनि फारसेनिफ्राय बेयाव एन्सारा जाहैबाय अपसन बि द'आ गिबि बाहागोआव बाहायजायो आरो रिंसारथिफोरनि बेलायाव वागब अङ आरो इअआ सोदोबनि गिबियाव जिराया बेजों जागायजेननाय सोदोबजों मोननाय नङा बर' सोदोब गुबै सोदोबखौ गुबै सोदोब गाहायनि बबे खौरां रिंसारथिखौ सोदोबनि जोबनायाव बाहायनाय जाया होनदों सोदोबनि जोबनायाव बाहायनाय जायासो बबे खौरां रिंसारथिखौ होनदों बाहाय दङ र थ ब आरो इअ बबे मोनसेखौ जों बाहाया जोबनायाव गोसोखांदो र थ ब आरो इअ थ ब आरो इअ खौरां रिंसारथिफोरा सोदोबनि जोबनायाव बाहायजायो नाथाय थआ बाहायजाया बेखौ जोङो गोसोआव लादो थआ बाहायजाया थनि जायगायाव जोङो द बाहायो गुबै सोदोबाव ओमफ्रायो मानगोनां रावाव नाथाय डाइलेक्ट एबा रावसाफोरावसो दनि जायगायाव थ जिरायफैयो होनदों जेरैजाय मिथिसार र जोंबा मिथिसाद होयो मालाबा बेखौनो मिथिसाद लिरो बेफोरबायदि होनदों आफादखौ आफाद बेबायदि लिरो डाइलेक्टआवसो लिरो होनदों आंनि बुंनाय नङा रावखान्थिगिरिफोरनि बुंनाय गाहायनि बबे खौरां रिंसारथिया कमपिखां होनदों लेटारेल ट्रिल कमपिखांखौ ट्रिल होनदों बबे मोनसे खौरां रिंसारथिया ट्रिल कमपियो होनदों बबेबा मोनसे खौरां बुंबा सालाया कमपियो होनदों ल ह अङ आरो र दङ ट्रिल बबे रिंसारथिया ट्रिल ल ह अङ आरो र आंनि फारसेनिफ्राय रआ राइट एन्सार रआ जाहैबाय ट्रिल आरो बे मोनसेल' खौरां रिंसारथिनि बेलायाव दानिया गोबाङानो बुजिना मोनाखै जानो हागौ खौरां हांखोनि चार्ट राननाय दंमोन बेनि फारिलाइ गासैखौबो आरो गारां हांखोनि चार्ट राननाय दङ जायफोरा गारां हांखो लादों खौरां हांखो लादों नोंथांमोना मोनथिगोन आरो जायफोरा नायाखै स्पेसियेल खौरां हांखो गारां रिंसारथि बिनि क्लासखौ नायदो डिसक्रिपसनाव लिंक दङ प्लेलिस्टनि बेयाव थांनानै चेक खालाम मोनफा मोनफा नायलां गासैखौबो सिलेबासावनो थख' दंखायो नालाय बेखौ थख' लाखानायमोन बेखौ नुनो मोनगोन 6 नाम्बार गाहायनि सोदोबनिफ्राय गारांनै गारां रिंसारथि दिपथंखौ सायख'नांगौ होनदों दिपथं हांखो बिजाब आवराय आरो दैमा बेयाव बबेयाव दिपथं दङ एबा मा दङ गारांनै गारां रिंसारथि दङ होनदों बासिदो हांखोखौ गारां हांखो सिफायबा मा जागोन ह आ अङ ख
बावथ' गारां हांखो गारांनै गारां रिंसारथि होननाय बुङोब्ला जोंना मामोन गारां हांखो खाथि खाथि मोननै थानांगौ अब्ला नैबाव दङ आजों उजों दङ नै आवरायाव आजों उजों दङ खाथि खाथि बेखायनो बे मोनसे मन'दिप्थं एबा गारांनै गारां रिंसारथि अपसन सि आ राइट एन्सार आंनिफ्राय नोंथांमोना साननानै नायदो ओमफ्राय मन'दिप्थंबो दङ मन'दिप्थंआ जाहैबाय मन'दिप्थंआ जेरावबो थाजोबो मोनफ्रोमबो गारां हांखोखौनो मन'दिप्थं बुङो बेनि गेजेराव इ ए आरो अ बे मोनथामा स्पेसियेलि गावनो मोनसे मोनसे सोदोब दायो होन्दों नोंगौखौ खोन्थायो होन्दों आरो इया बिखौ खोन्थायो होन्दों बेखौथ' क्लास लानायाव एसे मोन्थिदों बेफोरखौ मन'दिप्थं होनना बुंनाय जायो एबा गारांसे गारां रिंसारथि बुंनाय जायो मोनसे गाराङानो हांखोआनो सोदोब बानायनो हानाय जेरैहाय अ होनोबा नोंगौ होनो नोंथाङाबो बुंबा अ होनगोन एबा ए होनगोन आरोखि बे 7 नाम्बार गाहायनि सोदोबफोरनिफ्राय महरसे जथाय खौरां रिंसारथिखौ सायख' होनदों जेमिनेसनबो बुंदोंमोन बेखौनो आरो बेयाव महरसे जथाय खौरां रिंसारथि होननानै बुंनाय जादों बेयाव नायदो महरसे जथाय खौरां रिंसारथि होनो बबेयाव गोख्रोङाव दं नामा गोग्गायाव दङ आद्रा आरो बान्दा बबे मोनसेयाव महरसे जथाय खौरां रिंसारथि दङ जथाय खौरां रिंसारथियाथ' मोनब्रैयावबो दङ गोसोआव ला नाथाय महरसे जानांगोन होनदों एबा सिमिलार जानांगोन होनदों नायदो गोख्रों गोग्गा आद्रा बान्दा सासे फंबाया बुंहरनायलाय टिक मार्क होनो नाङा मक टेस्टआव होनाय जायाखै जाय नोंथाङा नायदों साबायखर नाहरदो अब्ला आंनि फारसेनिफ्राय बि गोग्गा मानोना बाहाय गोग्गाखौ सिफायोबा ग दाजाब दाजाब ग दाजाब ग जागोन गआनो ग मोननै जाजाबनानै दङ मानोना महरसे होन्दों महरसे नङामोनबा बिसोर गासिबो जाजोबगौमोन नाथाय बे महरसे गआनो जाजोबबाय अपसन बि गोग्गा गाहायनि बबेयाव मोनथाम जथाय खौरां रिंसारथि दङनो मोनथाम जथाय खौरां रिंसारथि हथात खौरां रिंसारथियानो खाथि खाथि मोनथाम जेराव गारां हांखो थाफादेराखै मोनथाम लारि लारि खौरां रिंसारथि थानांगोन महरसे जाया बियो महरसे जाथारा खौरां रिंसारथियाव मोननैल' महरसे जायो मोनथाम महरसे जाया गोसोआव ला बनायदो सान्द्रि दङ नंगौना नङा नाय जान्था खान्दा सोमोन्दो दङ नायदो मोनथाम बबेयाव दङ सिफायजादों आंनि फारसेनिफ्राय राइट एन्सारखौ नागिरनोसै नोंथांमोना नायदो सान्द्रि नैबाव दङ नै सान्द्रियाव स आ न द खेबसेनो मोनथाम खौरां रिंसारथि दङ मोनथाम जथाय खौरां रिंसारथि सान्द्रियाव बे माखासेया मोननैल' गोरोन्थिखौ सायख' होनदों हांखो सिफायनायाव गोरोन्थियाव बबे मोनसेया राइट एन्सार जादों संख्रिखौ सिफायदों स उनिसाद स अङ ख र ऐ जानानै दङ बे अपसन ए आ नंगौना नङा सानदो मन्त्रि म न थ र इ बे नायदो मोजाङै नायदो आं सिगां थानानै दङ नै ल'आसो सिगां ग'आसो उनाव दङ नाथाय ग'आ सिगां ल'आ उनाव थानांगौमोन गाग्लोबा बेनो गोरोन्थि जाना दङ बे गारजा सोदोब गारजा सोदोब लिरनाय लिरदों गोजौआव रेफ होनानै नायदों अब्ला बियो गाहायनि बबेया राइट जागोन होनदों बेखौ सोंदों नायदो अब्ला मा नुदों अपसन ए बि सि डि बबेया नायदो राइट एन्सारखौ नागिरनो थिनदों राइट एन्सार जानांगौ ग'आ गासिबो ग'आ थिगैनो दंजोबो नाथाय नैबे गेजेराव सोलायदों मोनसेना ज' मोनसेना र' मोनसेना रि मोनसेना ज' आरो नैबेयाव सोलायदों मोनसेना आ मोनसेना ज' आरो मोनसेना र' जोबनायाव आयानो नैबे मोनसेनाल' र' जानानै दंहैयो बबे मोनसेया राइट एन्सार नायदो आंनि फारसेनिफ्राय आं खोन्थानोसै नोंथांमोना नायदो बेयाव नुदोंनाय जादों गारजा राइट एन्सारा नैबे अपसन बि मानो होनबा ग दाजाब आ दाजाब र दाजाब ज दाजाब आ रेफआबो नैबे रेफ गोजौआव ज आखारजानि गोजौआव थाहैनायाबो र'आ सिगां बुनानै कम्पिउटाराव एबा नोंनि मबाइलाव टाइप खालाम क्लास्टार बुग्राखौ हो होमबानो ज'नि गोजौआव थाहैगोन बियो अब्ला र'आसो सिगां फैग्रोगोन गारजा अपसन बि रि नङा रिया गाहायावसो थायो सोरबाया गोबाङानो रिया नङा रिया द दाजाब नैबावसो थाहैगोन नैबावसो थाहैयो द'नि गाहायाव ज'नि गाहायावबो बियो नैबे गाहायावसो थायो रिया बेखौ गोसोआव ला एन्जर सोदोबाव थाखोमानाय गोथे गारां रिंसारथिया बबेया जादों होनदों एन्जराव गोथेनानै थादोंनो गारां रिंसारथि बबेबा मोनसे इ अ आ उ बेखौ नाय बबे मोनसेया दङ
एन्जरनि नैबेयाव थागोन ज'नि गुनाव ज'नि गोजौआव थागोन बियो थाखोमानानै थानाया जायफ्रा रेगुलार क्लास नायदों सिलेबास वाइसै नोंथांमोना गारां हांखो लादोंबा गारां रिंसारथि लादोंबा मोनथिगोन मानोना गोथे गारां हांखो एबा गारां हांखोआ गोथेनानै थाग्राया मोनसेल' बे जाहैबाय अ होमबा बे अआनो दङ बाहाय ए न ज दाजाब अ दाजाब र जानांगौमोन एन्जर गोजौ खोमा थानांगौमोन गोथेनानै दङ अखार थानांगौमोन थारमाने अ राइट एन्सारा अप्सन बि गाहायनि बबेया गुस्थिजाब खौरां रिंसार होनदों गुस्थिजाब खौरां रिंसारखौ सोंदों गुस्थिजाब खौरां रिंसार बबेया रिंसारखौ सोंदों म बे नङा बियो खोमोननायसो म द फ आरो ह बबे मोनसेया सार्टखौ गोसोखांदो सार्टखौ गोसोखांबानो जाबाय रिंसार सार्ट राननायखौ होमबा मोनथिगोन म द फ आरो ह म द फ आरो ह म द फ आरो ह बड' गुस्थिजाबानो सिगांमोन गुस्थिजाब थालोजाब फारि फारिमोन नङा होमबा बे गारामा जाब बिदिमोन ओमफ्राय होमबा बड'ग फट'ग बआ आरो फआ सिगाङाव दंमोन जोंना होमबा फ अप्सन सि राइट एन्सारा अप्सन सि फआ गुस्थिजाबखौ गोसोआव लादो गाहायनि बबे हांखोआ हाथाइजाब नङा होनदों दानिया कुइसनखौ मा होनदों हांखो सोंनाय जादों हांखो होननाय लोगो लोगो 40 थाया गोलैयो दहायनो खिन्थाखादों गारां हांखोआ खौरांखौ 40 गारां हांखोआव 11 जागोन आरो हांखोनिफ्रायबो सोङो 2021 नि 6 सिडुल टेटआवथ' सोंखादों आं खोन्थाखादों हांखोनिफ्राय सोङो आरो हांखोनि सार्ट राननाया हांखोनिखौ राननाया कमल कुमार ब्रह्मनावसो दङ बेखौ गोसोखां कमल कुमार ब्रह्मनि गोनां रावखान्थिखौसो नायथारनांगोन नोंथांमोनहा बेयावसो खोन्थागोन आरो आं खिन्थानानैबो होदों फट' साफायनानै माने PDF फाइलबो होदोंमोन बेखौ नायनो हागोन डिसक्रिपसनाव लिंक दङ बे प्लेलिस्टआव थानानै नायदो अब्ला नायदो मा होनदों बबे हांखोआ हाथाइजाब नङा होनदों हाथाइजाबा जाहैबाय थ द बेसोर गासिबो जोब नैबे ज'आ हाथाइजाब नङा ज'आ हाथाइजाब नङा गारां सरि हांखोनि बेलायाव होनदों हांखोनि बेलायाव हांखो बुंबाय थादों हांखो नाथाय रिंसार नङा रिंसारथि आरो हांखो गलमल जाबाय थादों गोबाङानो जानो हागौ फारागखौ आं खोन्थाखाबाय क्लास लानायावनो हांखोआ मा आरो रिंसारथिया मा गाहायनि बबे हांखोआ हांदुं होनदों 14 नाम्बारा हांदुं हांखो बेयावबो नायदो हांदुं बेयावबो हांखो होनना बुंदों हांखो होननाय लोगो लोगो बर'नि 15थायाल' नङा गुबुनफ्राबो हाबफैयो स य र आरो ब बेयाव हांखोआव बबे होनदों बेयाव हांखोआ जाहैबाय नायदो स र य र ब बे जाहैबाय हांदुं हांखोआ बेयो नैबे स जह मोनना बर'नि खौरां रिंसारथियाव नाथाय हांखो होननाय लोगो लोगो नैबे स'आबो हाबफादों जेसेबां स दङ गासिबो हांदुंजोब गोसोआव ला लास्ट वान मोनसे दंबावो गाहायनि बबे हांखोआ गारामा गुस्थि होनदों गारामा गुस्थि गारां हांखो गोजा अपसना गारां हांखो गोजा नै बेनिनो गारामा गुस्थिया बबेया होनदों गारां हांखो गोजा नै नायदो इ ए ओ आरो आ इ ए ओ आरो आया बबेया गारां हांखोआ बबे गारां हांखोआ गारामा गुस्थि होनदों अप्सन सि ओआ गारां हांखोआ गारामा गुस्थियाव गोग्लैयो होनदों लेबिय' गिटारेल बे कमल कुमार ब्रह्मनियावनो दङ फारिलाइ राननाय सार्टबो दङ बिथांनियाव बेखौ नायबानो जाबाय दा बेखिनियावनो हांखो आरो रिंसारथिनि सायाव लाबोनाय जाबाय आरो बिनि स्पेसियेल क्लासखौ नायबावोबा खेबसे प्रेक्टिस हिसाबै गोसोआव थागोन नोंथांमोनहा दा बिनिफ्राय साखासेया कुइसन बिहरदों नट्स बिहरदों मोनसे खोथा बुंफानो नागिरदों फेसबुकआव बुंहरदों आरो इमेलबो हरबावदों नट्स खेबसेनो नट्स नांगौ होनदों दा खेबसेनो नट्स बोरै मोननो गासैखौबो आङो सिलेबासनि मोनफा मोनफा टपिक वाइस लाखादों आरो बेखौ डिसक्रिपसनावनो मोनफा मोनफा जायखौ क्लास लादों बिनि नांगौखौ नांथारगौखौ PDF फाइल होदोंमोन जायफोरा मोनफा मोनफा नायदों बेनिफ्राय सिगांनिफ्रायनो लिंकआव डाउनलड खालामनानै फरायगासिनो दङ गोबाङानो बेखायनो बिथांमोना आङो फोरमायहरदोंमोन नाथाय जायफ्रा दिनैसो एग्जाम खाथियावसो जों जानाय नङा खेबसेनो फरायजोबनानै आं गोसोआव लानो हाजोबगोन रबटनि बे नङा माब्लाबाबो नङा बियो बेखायनो क्लासखौ नाय बुजायनायखौ खोनासं बुजायनायजोंसो बुजिगोन मानो होनबा आं बुंदों आंनि नट्स माखासेफोरा आं नोंथांमोनखौ बुजायनो थाखायसो लिरनाय बेयाव आंसो एक्सप्लेन खालामनानै खोन्थालाङो नाथाय हारसिङैनो बेखौ सेल्फ स्टाडि खालामबा आन्दायगोन माखासेखौ मानो होनबा बेवहाय आं माखासे हिन्ट्स गैयि ओरैनो मा होनो आंनि सायावसो आंनि थाखायसो हिन्ट्स हिसाबै लिरनानै गालांनाय दङ माखासे बेफोरखौथ' बुजिनाय नङा आं मानो होनबा बिजाब महरै दिहुननो नागिराखै बिजाब दिहुननायनिया आलादा बिजाबावबा हारसिं फरायनाय सेल्फ स्टाडिनि थाखाय बानायो नाथाय टिचारा फोरोंनो थाखायबा गावनि आलादा नट्स लायो दा बेबायदि जायो आंनाबो एखे रोखोमनि जानानै दङ बेखायनो
माखासेखौ हारसिं खेबसेनो नट्सखौ आं हरजोबबालाय मा जानो वाट्सएपआवलाय गासिबो बेखौथ' हारसिं बुजिनाय नङाना बेखायनो आरो बेखौ गोसोआव थानांगौ बेथ' इम्पसिबोल मानो होनबा बेयो सर्ट टाइम जाफैबाय बै समनिफ्राय नायनो मोनबा देन आलदामोन आरो दा ओंखायनो भिडिअखौ नायनानै बुजिनो मोन नाजा बुजिगोन बुजायनायखौ मोजाङै खोनासं रिपिट खोनासं दा बेखिनि एसेनोसै गोजोन्थों